बेसेबा गोबावनि उनाव नोंसोरखौ नुमारबाय। नोंखौथ' सानफ्रोमबो आङो आंनि खाथियावनो लुबैबाय थायो। नङाबाथ' आंजों एबारो नोङो। आं बोरै थांनो रामोनदा आइखौ नागारनानै? आइया हारसिं जागोन माथो रामोनदा। आइयालाय हारसिं थानो हाखायो। आरो नोंखौ आं ओरैनो बेरायनोसो लांगोन ना। बेरायहोनो लांगोन। ओमफ्राय मास मोनसेसो थानानै फैफिननो हागोन। नाङा दे रामोनदा। मास मोनसे मानि न'नि दाउ बोरमाफोरखौ आरो सोर नायगोन? आइयाबो आरो बुरिबायना हाख'नाय नङा हारसिंनो। आरो हारसिं जाथारगोन आइया मास मोनसे मानि। नाङा दे रामोनदा। दा थाङालागैबा देनां थांगोन। लांनो नागिरबाबो थाङा। बाहेरनि जायगाफोरखौ नायनो लुबैया होमबा नोङो? नायनोथ' लुबैयो थेवब्लाबो उनाव थांगोन दे। माला उनाव थांबावगोन? ओमफ्राय न'खौबो लासैनो लुहोलांनांसिगोन जोंफोरो। आङो नोंनो फैसा एसे होलांनि। नोङो बेंकआव दोनहैबानो जाबाय। ओमफ्राय मास मोनसेनि उनाव न'खौ लुहोनोसै, मिस्ट्रि लिंहरनोसै। औ लुनांसिगोनथ' र' न'खौ। मिस्ट्रिफोरखौ बन्द'बस्त खालामनो हानाय जाबायानो। औ थाबैनो जोंहाबो न' लुनांगौ। न' लुबासो आइ बिखुनजो मोनाबो ग्रोननो आलासि जानो फैनो हागोन ज'नो न'। औ आइखौबो आरो माथो बुंबावनो। र' फैसाखौ आं नोंनो होखानोसै, नङाबा थांनो गोनाङाव बावगोनसो अबावबा। नो 50,000 दङ बेयाव। बा रामोनदा बा। बिमानोबा 500, 1000 नङाबा 100, 200 बिदिल' होलांगोन। हिनजावनोबा नोगोद 50,000 होखादों साला। दा बेयो न'आव थांनानैसो दोनहैगोन, न'आवसो मोनगोन बायसो मोनदों खोमा। बे हिनजावनोनो गासिखौबो होना लाजोबो, बेनिखायनो न'खौनो लुनो हायाखै दासिमबो। दरमाहाखौलाय मोना नङा गोबाङानो मोनोनो माथो। हा हिनजावनो बेफोरबायदि फैसा दोननो होबाय थाबाथाय अबाव हिनजावा होगोनखाय, अबाव न' लुगोन? गावगायासो सना गनहा रुफा दख'ना उनाव बायनो होनानै जमायना दोनदों बे रामोनदायाबो। न' बानायनांगौ थाबैनो। मा बेलाय हिनजावनो नोगोद नोगोद होफैबाय थायो फैसाखौलाय। आंनोथ' होखायानो, मालाबाल' 500 होगोन, 200 होगोन, 300 होगोन। फैगौ माहायाव होनबा न'खौ लुथारनोसै आरो ना? बे फैसाखौ मोजाङै दोनहैनो आंबो। बे फैसाखौ नङाबा जोंहा ज'नो दोनहैनो थांगोन दे नों थानायावनो। नोंथ' साननैसो थाखागोन। साननैसो थानो सानदों र'। सानदोंल' नङा, एथ' गोबावजों फैदों नोङो। थाबैनो थांनो मोना दे। सानैबो ज'नो दोनहैगोन जोंहा पस्ट अफिसाव। जागोन दे सना जागोन, साननैसो थागोन आङो। ओमफ्राय जोंहानि न'आवलाय आलासि जानो थांगोन ना थाङा? थांनोथ' नांगौमोन, नाथाय नोंसा आइखौ एसे बोरैबा मोनो आङो। मा मोनोखाय? आइया दानिया जेबो मोनला। दिनै नायनि। दे होमबा फैसाखौ मोजाङै सोना दोनथ' बाक्सुफोराव। गाबोन समफोर दोनहैगोन जोंहा। औ रामोनदा, न'खौ लुखांनो हाबाथाय लासैनो नानि बाबुनिबो खोथा साननो हानाय जाबाय। बेखौनोथ' सानदों आंबो सना। हाबा जानायाबो बेसेबा बोसोर जाखाबाय। दासिमहालागै जोंनिया गथ' गथाया देरनो नांगौमोन न'? आंथ' दा बेबि लानो लुबैबाय। नाथाय न'खौबो लुनो हायाखैना। सिगाङावनो न'खौनो लुग्रोनि। जागोन दे सना। बिदिखौबा रागा जोङोहाय आङो। बिदिबा फिसालाफोरखौ खांनोनो नाङा। मा मोनखौ आं खांनानै, मा मोनखौ? हिनजावनोसो नोगोद नोगोद फैसा होफैयो। बिमानो मा 500, 200 लाब गैयाहाय फिसा हौवा खांनानै। गुबुनफोरनिया मालाय होयो खोमा, आंना होआ फिसालाया। हिनजावनोल' नोगोद नोगोद होफैयो। बिदिबालाय बोरै जानो, आंहा मा लाब मोनखो आङो जोनोम होनानै? बेटि बिराद खुसिना नोङो? मायबा मोनसे खालामथारनांगोन। गथ' गैयि मानसिफोरखौसो माखौबा अनसोयो। खोब अनसोयो हिनजावखौ। सासेबो गथ'खौनो जोनोम होनो हायाखै माथो दासिमबो। बिफाखौनो खालामनो हायाखै दासिमबो। आसिं बाजिसो बाजि। बाराबा न'आव थालाहाय आङो। बिजुलिमोननि न'आवसो थाहैगोन। आंना जावायसोआसो बांसिन अनसिनगोन आंखौ। बिहामजोफोरा खाम गैयाहाय, अनथारा। बिजामादैफोरासो अनो। न'आवनो थामारलाहाय आङो बाराखौबा। माथो मा होनबा, फिसालायाबो बिमाखौनो अनो रोंला, हिनजावखौल' अनबाय थायो, नोगोद नोगोद फैसा होफैयो। सानो खोमा जमायना दोनदों न' लुनो फैसा होगोन। ओरैनो मा खर'नि न'आवसो दोनहैजोबो बेयो सैथाना। बाबायहाय आङो एथ' सैथान बिहामजोफोरजों थाबाय थानो न'आवनो बाबाय। होखारनोबोथ' हालायानो। आंहानो ब्लद खाना थाहैगानोसै बिजामादैनि न'आव। हेलौ आइ। बेजुलि मा जादों आइ? हा माबाफोर जादों नामा? लोमजादों आइ? हा मानो गाबदों नोङो? आयै गैला, आंनि जिउआ धंस जाबाय। मा धंस जाखो आइ? मा जाखो बुङाखै मानो नोङो? आयै नोंजामादैनि आंनि अनगाबो गुबुन सिख्ला गोसथोनाय दंबावो।
मा नोंनि अनगाबो गुबुन सिख्ला गोसथोनाय दंबावो? आयै आरो नोंजामादैया न'आवनो फैयाखै बै सिख्लाजोंसो थांबायदां। एथ' गोबाव नेबाय आङो दासिमबो न'आवनो फैयाखै। आं बुंबाय सिख्लाखौ नागारदो होननानै आं निमाहाबो होगोन होनदों नाथाय नागारानो। आयै आंहा मा जागोन? आंना धंस जाबाय आयै जिउआ। बेफोरखौ मा बुंदों नोङो आइ? बे बिजामादैया फाग्ला जाबाय नामा? एथ' मोजां संसार थाखानायनि उनावबो मा बेफोरो मा? आयै आं बिजितखौ बेफोरबायदि सानाखैमोन। आंखौ नागारनानै थांमारबाय बियो। आयै आं दा मा खालामनो? आं सानदोंमोन आंनि जिउआव जेबो टेनसन गैला दुखु गैला होननानै। नाथाय नै ओरैबायदि दुखु ओरैबायदि टेनसन दा आंनिया। आयै आं थांना थानो गोसो गैला। बिजामादैखौथ' बेफोरबायदि सानाखैमोन आं नुनायावथ' बेफोरबायदि नुथारा बेथो। मा आं सानदोंमोन आंना बिहामजोआल' गाज्रि होननानै। बिजामादैखौ बेसेबा मोजां होननासो सानदोंमोन आङो, बाख्नायबायसो थादोंमोन। नाथाय बिजामादैयाबो बेफोरबायदिसो जाबाय। नोंखौ जुदि नाङामोनबा मानो हाबा खालामनांगौ? आइ मानो बिदि? बेनोथ' आयै रावखौबो फोथायनो हाला। आं दा मा खालामनो? आयै दासिमबो न'आव फैयाखै। आं फन हरबाय थानायनि आंनि फनखौनो ब्लक खालामबाय आरो आइनि नाम्बारजों फन खालामनायावबो रिसिभ खालामाखै। बिथिंजाय आं आंनि लोगो उर्मिलाखौ फन हरनो होदोंमोन, हरगोन होननानै माथो दाबो हरला बेबो। ओरैबायदि दुखु मोनदों आं आयै थांना थानो गोसो गैला। आयै जुदि बिजिदा आंखौ नागारनानै थांमारदोंबा मा जागोन? आं सोरजों संसार जागोन आयै? आंनि संसारा थेर बेथेर जालांजोब्बाय आयै। आयौ फिसा मानो बिदि जालांखो? हिनजाव थाखानायनि उनावबो मानो गुबुन सिख्ला नोजोर होबावनांगौ बे बिजामादै फाग्लाया? आयै दिनै आयै दोनथ'नाय आं फाग्लि बायदिसो मोनबाय। उर्मिलाखौ फन खालामनिर' आङो। आंनि फन रिसिभ खालामैखाय आं बेखौ फन हरनो होदोंमोन, बेनि फनखौबो रिसिभ खालामाखै खोमा। दिनै आयै दोनथ'नि आंना जिउआ थोर थोर कमफिगासिनो आयै। दे आइ मोजां जागोन दे, थाङाखै दे बियो, मानो थांनो गोसोथोनायजों फैफिनगोन बियो। दिनै आयै दोनथ'नाय। उर्मिला मानो फन रिसिभ खालामाखै? हराखै नामा बियो फन? हेल' उर्मिला, फन हरनाया मा जाखो? माबा बिजुलि, आं नोंनो हरनो सानखादोंमोन। मा जाखो उर्मिला? नों बिजितनो फन हरबायना हराखै? आङो हरदोंमोन फनखौ हरनायालाय बेसेबा हरदोंमोन। ओमफ्राय माबा रिसिभ खालामाखै? मा उर्मिला नोंनि फनखौबो रिसिभ खालामाखै? आंनिखौथ' ब्लकसो खालामना दोनबाय। माथो बुंबावनो आरो, रिसिभ खालामाखैथ' आरो। बिजिदा मानो आंखौ बेफोरबायदि खालामगासिनो उर्मिला? आरो जायबा सिख्लाया बेखौ गोसोथोनाय हिनजाव दं होनना मोनथिदोंना मोनथियाखै बियो? सासे हिनजाव माहारि जानानै हिनजाव मानसिनि दुखुखौनो जुदि बियो बुजियोमोन नामा? माबायदि जातनि हिनजाव बेयो? मालायनि थोरसिनि ओंखामखौ सेना जाग्रा। बिजिदा बेजोंसो थांबाय दांबाय उर्मिला। जायबा सिख्लाखौ बियो मोजां मोनो बेजोंसो थांबाय बियो। दासिमबो न'आव फैयाखै, ओंखाम जानोबो फैयाखै। फुङावनो थांनायानो मोनासिगोनानो। आं दा मा खालामनो उर्मिला? नों फै नङाबा आंजों। आं बिराद दुखु, मा खालामगोन मा खालामा मोनगासिनो, मा टेनसन। आं थाङा, आं माबा लोमजादों आंहाबो एकदम बोरैबा मोनगासिनो। आं थांथ'वा दे बिजुलि, नों गाज्रि मोननाङा। थांगोन दे बिजित गुमायालाय। सोर सिख्लाखौ जेनेबा सोर सिख्लाजों थांबावनो बिलाय? नों थाखानायनि उनावबो थाङा दे, बे लोगोफोरजोंसो थांदों खोमा। थेवब्लाबो फनखौथ' खेबसे रिसिभ खालामनांगौना बियो। बेसेनि रायज्लायनो दं आंहा बेजों, मानो बिदि नागारना थांनांगौ? दोनदो फना। दे नोङो गाबबाय थानाङा बिजुलि, थांगोन दे। दे होमबाना दोनथ', मार खर' सादों र' बिजुलि। उर्मिला आं दा मा खालामनो? आं बिराद टेनसन। नों फै दे, नोंना लोमजानाया हामबा फै दे। जागोन दे, आं नोंना लोमजानाया हामबाथाय थांगोन। आंहाबो बिराद माबा खर' सानाय, बेमार जागासिनो। उर्मिला बिजिदा मानो बेफोरबायदि जालांखो? आगोलथ' बेफोरबायदि नङामोन। बेफोरबायदि नङामोनथ' आरो एथ' मोजांमोन बियो। मोजांखायसो आं नोंनो होदोंमोन।
नोंसोर सानैखौ बानायना होदोंमोन नङाबाथ' आं होखायामोन ना गुमैयाबो मानो बिदि जालांखोथाय छी दे ना दे नोंनि फनखौबो रिसिभ खालामाखै आरो खालामाखैहाय बाल दे होमबा ना उन्दुथ'नोसै आं दे है बाल नोंनि हिन्जाव मासे अख्रा मा मोनदोंबा बियो साला आंखौसो लिंहरबावोहाय बिथिंजाय बिना हौवाया आंजोंनो दङ नामा रिसिभ खालामनांलालै नोङो बिनि फनखौ र' रिसिभ खालामनांगौ मानो खालामा खोनासंनांगौ मा बुङा जाम्बालाय थेवब्लाबो सना ओंखाम उखै सोनाय मोनबाय सङैनि सानैबो बेदर लाबखानाय दंखायो सङैनोसै अमा बेदर संगोन दिनै अमा बेदर सानैबो संगोन दोखो जाखागोन ना जोंहा जागोन थ'र' लोंग्राबो लाबोखादों तब तो बहुत ही मजा आएगा हाँ बहुत ही मजा आएगा आज तो मैं बहुत खुश हूँ सना आंबो दिनै जोबोद खुसि थारैनो आं नोंखौ मोनमारबाय जिउआव माथो नांबावगौ आरो